दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ फैगौ 2 अक्ट'बराव माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मोनसे गोजोननि सुबुं गौमा हाबाफारि खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ दिनै बे सुबुं गौमा हाबाफारिखौ खुंफुंनो लानाय जायगाखौ नायगिदिंहैयो। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायनाय बायदिब्ला बे गोजोननि सुबुं गौमा हाबाफारियाव खमैबो 50,000 सुबुंफोरा बाहागो लानो हानायनि थि खालामनाय जागोन आरो बे हाबाफारियाव माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि अहिंसा मोन्थोरजों हादर आरो समाजनि गोजोननि थाखाय खामानि मावबोनाय माखासे गेदेमा आलासिफोरखौ हांख्रायनानै लाबोगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा 2 अक्ट'बर जि गान्धी जयन्तीनि सान एबा इन्टारनेशनेल डे अफ नन भायलेन्स जि इउनाइटेड नेशना 2007 आव घोषणा खालामबाय। बे सानखौ जोङो क'क्राझारनि नैबे पाटगाव गोजौ फरायसालिनि बे गेवलां फोथाराव सानसेनि हाबाफारिजों जों खुंनो नागिरदों आरो बेयाव जोङो प्राय 50,000 गासै बर' रायजो राजा बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो बेयाव लिंहरनानै गेदेरथार सुबुं थुबुरमा ए ग्रान्ड मास गेदारिं फर पिस गोजोननि थाखाय जोङो गेदेरथार सुबुं थुबुरमा बेयाव खालामनो नागिरदों आरो बिनि गुबै उद्देश्यआनो जाबाय जे महात्मा गान्धीया जाबाय अहिंसानि माने मोन्थोरजों खामानि मावदोंमोन सान्थि गायसननो थाखाय आरो अहिंसा मोन्थोरजों भारत हादरखौ गायसननो थाखाय बिथाङा खामानि मावदोंमोन आरो जिहेतु बेयो मोनसे सिगनिफिकेन्ट मोनसे सान आरो बिश्वबासियानो बेखौ अहिंसानि सान हिसाबै जिहेतु मानिदों। दिनै बर' माहारियाव जि गोदान मोनसे थासारि जि ट्रेन्ड फैदों जे हाथियार सोमावसारनायनि जोबनायनि उनाव 2020-27 जानुवारि सान्ति सुक्तिनि उनाव आरोबाव गोदानै हाथियार लाफिननायनि मोनसे थासारि फैबाय। बिनि उनाव आरो दा गोदानै गुबुन मोनसे हान्जा जोनोम जानायनि बाथ्रा बुंदों आरो लोगोसेयैनो दिनै माने हाथियार लाग्राखौ नागिरनायनि मुङाव माने बार्निं माने जिहेतु जोङो बर' समाजनिफ्राय हाथियार सोमावसारनायखौ जोङो फोजोबफैबाय बा दिनै जोंनो बेखौ गोदानै नांफिनलिया बिदाय होबाय। गणतान्त्रिक अहिंसा आरो सान्थिनि गेजेरजों जों समाज आरो जोंनि ओनसोलखौ बर' हारिखौ जों गायसननो नागिरदों आरो बेयाव जोङो मोनसे गिदिर पाब्लिक मिटिं जों लादों आरो बे पाब्लिक मिटिङाव जोङो सासे रिनाउन इमिनेन्ट गान्धीयान जेखौ माने भारत हादरा मिथियोबा बुहुमनि मानसिफ्रा मिथियो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों बिथाङा गोलाव सम खामानि मावदों। दिल्लीयाव सासे गुबुनारि बर' हारिनि सासे परियाल दं होनना बुङोब्ला जों बयबो मिथियो आरो बड'फानि सल्जार अफ हिउमेनिटी एवार्डखौबो बिथांनो होनाय जादों। इमिनेन्ट गान्धीयान प्रफेसर रमेश भरद्वाज बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन। बर'नि सासे सिनियर मस्ट लिरगिरि थुनलाइगिरि आथिखालाव माने सिनियर सिटिजेन फरामनि आफादगिरि आरो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि बारग' प्रिन्सिपाल डक्टर सुरत नार्जारि सार बिथांखौ जों गायगोन आरो बेनि अनगायैबो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो जोंहा गुबुन जायफोर माने समाज ससियेल सेक्टराव बा गुबुन बिथिङाव खामानि मावदों दिनै बे हाबाफारियाव बाहागो लागोन। गोबां आलासि जोंनियाव फैगोन बिनि लिस्टिंआ अलरेडि जागासिनो दङ। दा बेखायनो आङो दिनै नैबे फिल्डखौ जोङो नायबिजिरफैदों पाटगावनि नैबे गेवलां फोथारखौ आरो फैबाय थानाय 2 तारिखआव क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सानि अनगायैबो आसामनि गासैबो जोंनि जिल्ला आफादफ्रा बेयाव बाहागो लागोन आरो रायजो राजाया बाहागो लागोन। आं रायजो राजाखौ खावलायगोन जे गोजोननि थाखाय मोनसे बड'लेण्डबासि आसामबासि आरो बिश्वबासिनो भारतनो मोनसे मेसेज हरनांगौनि थाखाय दुलाराय बर' माहारिया गोजोनखौ जेब्लाबो हास्थायो गनायो गोजोननि थाखाय जेब्लाबो हाबा मावदों बेखौ मेसेज हरनांगौनि थाखाय बयबो रायजो राजाया जाहाथे बेयाव बाहागो लाफैगोन आरो बेखौ जाफुंसार होगोन आरो बिनि गेजेरजों जोङो दुलाराय बर' माहारिया इयुनाव थांना थानो थाखाय जोङो जिफोर मेसेज होनांगौ जों बे मेलनि गेजेरजों जोङो होगोन। दा बेखायनो आङो बयखौबो बे हाबाफारियाव लैहोर बाहागो लाफैनो खावलायबाय आरो हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि गेजेरजों माने थार ओंथिखौ जोङो जाहाथे जोङो मेसेजखौ होनो हायो बेखौ आङो खावलायबाय। आलासि हिसाबै बिटिआरनि सिबा थागोन ना थाया? जोङो दा आलासिफोरनि जों लिस्टिं खालामबाय थादों आरो बिनि गेजेराव जोङो माने लिंनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। उननि समाव जोङो बेखौ फोरमायगोन जिखिनि आलासिया बे दासिम कनसेन्ट होबाय आं बे आलासिफोरनि कनसेन्टनि लिस्टखौ आं नोंथांनो फोरमायबाय आरो उननि समाव जिखिनि आलासि दं नंबावनांगौ दङ जों बेखौ फोरमायगोन।